दुर्गा बिमानि मूर्ति फोजावहरनाय समाव दैमायाव हरखाबै दैबाना सोमजिनानै सा-8 सुबुंनि जिउ खहा। बे समाव मोनसे गिख्रंथाव आरो सोमोनांथाव खौरां। दुर्गा फुजाया दाब दाब जायगायाव गाजा गोमजायैनो खुंफुंजानानै जोबबाय। बेबायदिनो थांनाय सानखालि बासानि एबा दुर्गा फुजानि जोबथा सानमोन। बे जोबथा सानाव फुजा होग्रा एबा फुजिग्राफोरा दुर्गानि मूर्तिखौ दैमा फारसे फोजावहरोमोन। बेबायदिनो मूर्तिखौ दैमा फारसे फोजावहरनाय समाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। जाथाय जानायजों सा-8 सुबुङा जिउ खहा। जाथायानो जादों बेंगलाव। सोनाब बेंगलाव जलपाइगुरिनि माल दैमायाव दुर्गा मूर्तिखौ फोजावहरनाय समावनो दैमायाव हरखाब दैबाना जानानै सा-8 सुबुङा जिउ गोमानांदों आरो गोबाङानो दैजों गोजावलांफाना गोमानानै दं। मिथिनाय बादिब्ला मूर्ति फोजावहरनाय समाव दैमायाव गासै 100निबो बारा सुबुंफोरा जमा जादोंमोन। नाथाय हरखाबै गिख्रंथाव दैबाना सोमजिना बे दुखुनांथाव जाथाया सोमजियो। जाथाय सोमजिनायजों सा-8 सुबुङा जिउ गोमानाङो आरो माखासे जोखोम, लोगोसे माखासेया दैजों गोजावलांफानानै दासिमबो गोमानानै दं। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेनड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बादिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिस्काउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।